गिबियावनो वी आर बर' इउटिउब चेनेलाव बरायबाय आं दिनै नोंथांमोननि सायाव फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो फैदों। नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। नोंथांमोना नायदो अब्ला आं बाथ्राफोरखौ फारि बुंलांनि। आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा गिबियावनो निमाया बिग्रिखानाय थाबाय। सासे आइजोआ बोसोराव जौ सेरेब फाननानै 1 लाख रां खामायदों। नाथाय बे 1 लाख रां खामायनायाव सोरनिबा नखराव बेसेबां मा जाथाय जालांदों नोंथांमोना आं फारि फारि खिन्थालांगोन। जानांगौ नोंथांमोननि नखराव सोरबा जौ सेरेब फानो अब्ला नोंथांमोननि मोदोमाव नाङोब्ला आंनि गोरोन्थि नङा आरो आं नोंथांमोनखौ सोरबा बेफोरबायदि होननानैबो आं मुं थांखि बुङा। अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव। बोसोराव 1 लाख रां खामायो सासे आइजोआ जौ फाननानै, जौ सेरेब फाननानै। बे जौ सेरेबखौ सोर लोङो? गामिनि नों आं हाजिरा मावनानै जाग्रा दुखु खस्थ'जों संसारखौ दैदेनलांग्रा नखर सलायग्रा मानसिया। नाथाय बे जौ संनायखौ गामियाव गोबाङानो बन्द खालामा, गोबां गामियावनो बन्द खालामो। नाथाय बेफोरखौ बन्द खालामनांगौ होननानै आंबो बुंनो थाङा। मानोना बेफोरबायदि जौ सेरेबखौ सोरखारा वाइन शप जायखौ होनो बेयाव जौ बानाय जेनेबा फानो, बेयाव टेक्स लायै रां लायै। दा बेफोरखौ बन्द खालामनाया गोब्राब आरो बे एकदम जाथावथारि आरो बेखौ बन्द खालामनायनि राहायानो गैला। गोबां गेदेर गोलावफ्राबो बेनि फारसे जेबो साननो थांला आरो। अब्ला आं बेफोरबायदि गोजौ लेभेलनिखौ आं बुंला। जोंनि गामि ओनसोलनि थासारिखौ नायनानैसो आं बुंनो लुबैदों। जोंनि गामियाव गोबां बर' आइजोफोरा जौ सेरेब फानो। नाथाय बे जौ सेरेब फाननायखौ आं डाइरेक्ट नोंथांमोनखौ बन्द खालाम, गामिनि आफादगिरि, गामि सामलायगिरि, गामिनि बोसोनगिरिफोरखौबो आं खावलायहरनो लुबैया जे बिसोरखौ बन्द खालाम। नाथाय फंनैसो बाथ्राखौ आं बुंनो लुबैयो जे जाय सुबुङा जौ लोंनानै नखराव बायदिसिना जाथाया सोमजियो, जाय जाथाया जाथावना, सोरनिबा जिउआनो जोबलायलाङो, सोरनिबा नखराव बिसि फिसाय दुब दाब नांलायनाय बुलायनाय, बेफोरनि फारसे साननो थाखायसो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना जुदि जौ फानोब्ला, जौ सेरेब फानोब्ला नोंथांमोना आंनि बाथ्राया नंगौना नङा एसे साननानै नाय। जौ सेरेब फाननानै गोबां आइजोआ गावनि गथ' गथायखौ डक्टर, इन्जिनियार बायदि सोरखारि साख्रि मोनथावना फरायहोनो लुबैयो। गोबां मिजिं सिमां हास्थायनानै फरायसालियाव दोनहरो, हस्टेलाव दोनो, जौ फानै रां खामायनानै। नाथाय बे जौखौ लोंनानै सोरनिबा नखराव बुलाय सुलाय जादों बेखौ एसे साननानै नाय। जोंनि बर' हारिनि आइजो माहारिफोर, आं नोंथांमोनखौ साफा मुं थांखिनो लुबैया। गेजेरावनो आं बुंगोन, जायफ्रा बे बाथ्राखौ साननानै मोनाखै नोंथांमोना एसे साननानै नाय। नोंथांमोननि नखराव सोरबा जौ लोंफैयो नामा? जाय जौ लोंफैनाया नखराव थांनानै बुलाय सुलाय जायो नामा? बिसिखौ बुहैयो नामा? गथ' गथायखौ बुयो नामा? नखर बुसिहैदों नामा? नखरखौ एकदम दुंहाव थासारि खालामहैदों नामा? नखर बुसिहैदों नामा? जेनेबा इन्जुर बेराफोरखौनो बुसिहैदों नामा? दरजा जोखावहैदों नामा? दिनै बेफोरखौ एसे साननानै नाय। आं नोंथांमोनखौ बन्द खालाम होननानै आं बुंनो लुबैया। माने डाइरेक्ट आं बेखौ बुङा जे नोंथांमोनखौ आं फंनैसो बाथ्राखौ बुंनो लुबैयो। नोंथांमोना बैफोरबायदि सुबुंनो जौ फाननो नाङा, एबा बैसोरबायदि सुबुंनो जौ फानोब्लाबो बिसोरनो एकदम बिसोरनि नर्मेलै लोंहोनानै थिनहर। गोसोब्ला बिसोरनो माने होनाङा आरो गैला होननानैबो एखमबा थगायनांगौ जायो बिसोरखौ। आरो जायफ्रा मा होनो बेखौ मद बिरा गोनां, माने जौ फाग्ला, जाय जौखौ लोंनानै इयो नखराव थांनानै बुलाय सुलाय जायो। दिनै ओरैबायदि जुमाय फाग्ला सुबुंफोर दङ, हौवाफोर दङ, बिसोरो साननानैनो मोना जे आं दिनै जौ लोंदों, दिनै नखराव बेफोरबायदि जादों, आंनि संसारा बबे लामाजों थांगासिनो दङ, आंनि गथ' गथाया माबायदि लामाजों आगान सुरगासिनो दङ, जोंनि इयुन संसारनि थांखिया मा, गथ' गथायनि थांखिया मा, बेखौ साननानैनो नाया। आं दिनै ओंखायनो बेफोर बाथ्राखौ बुंनो लुबैदों। आं नेक्स्टआव बेफोरबायदि आरो गोबां बाथ्रा बुंबावगोन। दिनै बे बाथ्राखौ आं बुंनो लुबैयो, जायफ्रा जौ फानो नोंथांमोना एसे साननानै नाय। नोंथांनि नखरनि गथ' गथायखौ जुदि नोङो इन्जिनियार, डक्टर, मा होनो फोरोंगिरियानो जा, नङा होमबा, साख्रियाल जेनेबा गिदिर गोलाव खालामनो लुबैदों, सिमां रंजादों, नाथाय बै नोंनियाव जौ लोंनानै फैनाय बिसिया, जेनेबा जौ लोंग्रानि बिसिया गावनि गथ' गथायखौ लानानै
गोबां मिजिं रनसायो बैसोरबो रनसायदों बैसोरबो डक्टर इन्जिनियार खालामनो लुबैदों माने साख्रियाल माने गेदेर गोलाव जाजानो माने गावनि गथ' गथायखौ लुबैदों अब्ला बेयाव एसे साननानै नाय बर' आइजोफोर नोंथांमोना ओरैनो जौ फाननानै फैसा खामायबाल' जानाय नङा नोंथांमोना गुबुननि न'खरखौबो साननो रोंनांगोन नोंथांमोना जा बायदि जौ फानो नोंथांमोनखौ आं डाइरेक्ट गाज्रिबो बुंनो थाङा मानो होनबा बे आथिखालाव बेफोरबायदि सोलिनाय नङा बे गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय नाथाय बे गोदो गोदाय सोलिबोबाय थानायनि उनावबो बे बाथ्राखौ खायफा खायफा साननो रोङाखै गोबाङानो जौ लोंनानै गारि एक्सिडेन्ट जानानै थैदों जौ लोङै लोङैनो बेमार आजार जानानै थैदों बेनि फारसे सानाखै जौ फानग्राफोरा बैफोर आइजोफोरखौ बुंदों आं नोंथांमोना एसे साननानै नाय नोंथांमोननि न'खराव बेफोरबायदि जुदि जाथाया जायोमोनब्ला हमना ला नोंनि न'खराव सोरबा जौ फाग्ला जायोमोनब्ला सोरबा जुदि जौ लोंनानै गारि एक्सिडेन्ट जानानै बाइक एक्सिडेन्ट जानानै हयथ' साइकेलजोंनो एक्सिडेन्ट जानानै थैयोमोनब्ला बबेबा दैयाव गोग्लैनानै थैयोमोनब्ला अब्ला नोंथांनि न'खराव माबायदि थासारि सोमजिगौमोन माबायदि दुखु सहायनांगौमोन नोंथांनि खाफालनि सिन्दुराबो गोमानांगौब्ला माबायदि नों मोनगौमोन नोंनि गोसोआव बेखौ एसे साननानै नाय आं गोबांखौनो माने सिगांबो बुंबोबाय थादों जौ फाननायखौ फान खिन्थु बेफोरबायदि जौ लोंनानै जे बेफोरबायदि सिखा रुवा लालायनाय जादों बेखौ एसे साननानै नायनाया मोजां गेदेर उन्दैनि सिमा दोना नोंसोरो जायफोर जौ फानो एसे साननानै नायनांगौ दिनै बथलसे लांफैदों दिनै बथलनै लांनो फैबावदों अब्ला नोंथांमोना जौ फानोब्ला नोंथांमोना बादा होनो रोंनांगोन जौखौ आं एसेबां बुरजा होनो हाया वाइन शपआवबो गोबां आयेन दानानै होयो जे सासे मानसिया क्वार्टारनै लांनो हागोन एबा क्वार्टारसे दा बेफोरबायदि आरो जेनेबा बेनिफ्रायथ' गामि ओनसोलनिया माने फैसाल' मोननांगौ लां बेसे लाङो सोरबाथ' खान्थाखौनो लाङोबा लां इदि खिन्थु सोर लोंगोन बेखौबो एसे सोंनानै नाय बर' आइजोफोर जायफोर जौ फानो नोंथांमोना एसे साननानै नाय बोसोराव नोंसोर लाख लाख खामायनानै मा जानो नोंथांमोना लाख लाख खामायनानै दिनै गोबां गोजोन संसार जादों नाथाय नोंसोरनि जौखौ लोंनानै बैसोर गुबुन आइजोआ गावनि संसारखौ खाफाल हमै हमै संसार जानो गोनां जादों सानफा थारला गुबुनाव हाजिरा मावो हाजिरा मावनायनि उनावबो फिसाया जौ लोंनानै न'खराव दोन दोखाल खालामो माने बुलाय सुलाय खालामफैयो माइरं फानखुमा हैनानै जौ लोङो खायफा खायफा ओरैबायदि हौवाफोर दङ माइ फाननानै दाउ अमा फाननानै जौ लोङो माबा मोनसे न'खरनि मुवा बेसाद जेरै हा हु धोन सम्पतिखौ फाननानैबो खायफा हौवाफ्रा हौवायानो जा सेंग्रायानो जा बिसोरो जौ लोङो बेफोरखौ एसे गामियाव साबधान माने खालामनांगोन बर' आइजोफ्रा एसे सानना नायनांगोन गाव गावनि मुलाम्फाखौल' सानबा जानाय नङा गोबां बर' गामियाव बेफोरबायदि जौ फाननायखौ बन्द' खालामदों आं जोबोद गोजोननाय मोनो खिन्थु बेफोरबायदि बन्द' खालामनायनि सोलाय बे बाथ्राखौसो साननांगोन जे माबायदियै जोंनि बर' समाजखौ लासै लासैनो माने बेफोरबायदि गोजोन थासारियाव लाबोनो हागोन बेखौ साननांगोन जौ फाननायखौ बन्द' खालामनो थाङोब्ला दिनै बिसोरो बुंगोन जायफोर आइजोफोरा जौ फानो बिसोरो बुंगोन जोंखौ बन्द' खालामनो फैदों माथो वाइन शप दङ वाइन शपफोरावनो लोंनानैबोथ' बेफोरबायदि न'खराव बुलाय सुलाय जागोन होननानै बुंगोन एबा बुङो दा बे बुंनायनि फारसेनो आं बेखौबो आं बुंखाबाय जे फाननायखौ बन्द' खालामाबाबो बे बाथ्राखौ सान सोरबायदि मानसिया न'खराव थांनानै बुलाय सुलाय खालामदों बिसि फिसाखौ बुलाय सुलाय खालामहैदों दा बेफोरखौ साननांगोन बिसिफोरखौ बुनानै बिजि थुजालायनाय गोबां बर' हौवाफोरा खालामो जौ लोंनानै जौ लोङालासिनो बुलायनाया गुबुन जायो एबा नांलाय खमलाया गुबुन जायो खिन्थु जौ लोंनायनि नांलाय खमलाया गुबुन जायो दै सिखा रुवा लादों सोरबा जौ लोङिया बेखौ सिखा रुवा लाफ्लानानै सोरखौबा थग' नागिरफ्लानानै सिगि सग' खालामनो हागौ खिन्थु जौ लोंग्रा मानसिया जौ फेनाय मानसिया बेफोरबायदि सिगि सग'दो खोथा गैया जै सिखा रुवा मोनदों दानस'नोबो हागौ हयथ' बुथारनोबो हागौ गोबां बेफोरबायदि फोरमान दं नोंथांमोना खैजोननि फोरमान नांगौ आं नोंथांमोननो होनो हायो खिन्थु आं सोरखौबा मुं थांखिना नोंसोरनो फोरमानखौ होनो आं लुबैया गोबाङानो सिखा रुवा लालायनानै दानलाय सुलाय खालामो आंथ' सिगां ओरैबायदि नुबाय जौ लोंनानै बुलाय सुलाय जानानै मान सनमानखौथ' बाद दोन गोरना सेथेलायनानै थैलाला लिला गलायनाय आयौ आयौ नोंथांमोना बेफोरखौ सानोब्ला आरो जायफोर जौ फानो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि जाथाया नोंथांमोननि न'खराव जायोमोनब्ला नोंथांमोना जुमाय संनायखौनो ज्राब गारगोन आं डाइरेक्ट बुंनो हायो नोंथांमोननि न'खराव जायफोर जौ लोङो आं नोंथांमोनखौ बुंदों नोंथांमोननि न'खराव सोरबा जौ फाग्ला जौ लोङै लोङै किडनि हामा जानानै लिभार डेमेज जानानै जुदि सोरबा बेमार आजार जानानै हा हु फानलु नांदोंब्ला नोंथाङाबो जौ लोंनायखौ एबा जौ फाननायखौ नोंथाङाबो बन्द' खालामगोन
आं नोंथांमोनखौ मानो बुंदों दिनै गोबां दुखु खस्थ' सहायनानै संसार जायो बिसि फिसाय नाथाय फिसाया जौ लोंनानै एबा जौखौ गारनो हाया दिनै बेनि होबथानाय राहाखौ नोंथांमोनाबो साननांगोन मानो साननाङा दिनै नोंथांमोना जुदि जौ फाननानै फानै रां लाबाल' बोरै जानो मेन थांखिया नोंसोरना बेल' जाबा जानाय नङा बैसोरनि न'खरखौबो साननांगोन बैसोरनि न'खरा माबायदि संसार जादों बेखौबो जों साननो रोंनांगोन आं गुबुनखौ बुङा जोंनि न'खराव जाबायदि जादों आं आरो गुबुननि न'खराव बेफोरबायदि दा जाथों होननानै लुबैयो आंनि आइयानो गोबां जौ लोङो दिनैसिम आं बेखौ गारहोनो हायाखै रायबाबो होनबाबो मानिला आं मा खालामनो दिनै आङो आइनि थाखाय सोरजोंबा नांलायब्ला गामियाव एगेन्स्ट जागोन गामिनि सुबुङा आंखौ गाज्रि मोनगोन दिनै गाव गावनि बिमाखौनो जुदि बादा होनो हायाखै जोंखौ मानो बादा होनो फैदों होननानै बुंगोन नाथाय आं माथो खालामनो मा राहा दिनै आंनि न'खराव जाबायदि जायो जाथाया जाबायदि जौ लोंनानै दुम दाखाल जायो बेफोरबायदि जाथाया गुबुनाव दा जाथों होननानै आं बे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों गोदोनि बोराय बुरैफ्रा जौ लोङैनो दासिमबो खुनु माने साननायानो दासिमबो रज'वाखै आरो बिसोरनियाव जौ लोंनानै बेफोरबायदि न'खराव असान्थि जायो होननानैबो सानाखै आं बाराखौ बुङा गोबां बर' आइजोफ्रा बेफोरबायदि जौ लोंनानै गामियाव रां खामायदोंब्ला नोंथांमोना एसे साननानै नायदो आं बाराखौ बुंला मुं थांखिनोबो लुबैया आङो ओंखायनो बेफोरबायदि जौ फाननानै रां खामायनायनि सिगां बेखौबो एसे सान नोंथांमोना लाख लाख रां खामायगोन खिन्थु लाख लाख रां खामायनानै सोरनिबा जिउआ जोबलांदों सोरनिबा न'खराव गोजोन थासारिया फैयाखै सोरनिबा न'खराव थेर बेथेर जालांबाय संसार जानाया सोरनिबा न'खरावथ' बुलाय सुलाय दानलाय सुलायबो जानानै जोबस्रांलांबाय सोरबाया गारि एक्सिडेन्ट जानानै थैलांबाय सोरबाया किडनि हामा जानानै लिभार डेमेज जानानै थैलांबाय बेनि फारसे एसे सान बर' आइजोफोर नोंथांमोना जौ फानोब्ला जाय मानसिया बेफोरबायदि बैसोर मानसिनो जौ फाननो नाङा एबा नोंथांमोना बैसोरनो जौ फाननायखौ जौ होनायखौ एसे खम खालाम उन्दै सिमा माने उन्दै गेदेरनि सिमाखौ खानानै दोन बेसेबां फरायनाय सुबुङा नोंनि न'खराव जौ लांनो फैदों सोर लोंगोन बेखौ एसे सोंनानै नाय आङो जि बाथ्रा बुंबाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आं नोंथांमोनखौ मुंबो थांखियाखै नेक्स्टआव गोनां जायोब्ला आं मुं थांखि थन्न दिहुननानै आं लाजि फोनांनो गोनां जागोन जे बेफोरबायदि बारे बारे खालामबाय थायोब्ला आं सानो बेफोरबायदि मानसिखौ पुलिसनो जेनेबा गथायनो नामा एफआइआर हैनो नामा दा बेफोरबायदि जौ फानो इलिगेलनि खोथा दङ इयाव दा बैफोरबायदिखौ माने पुलिसा मानो खायो मानो होनबा बिसोरनियाव टेक्स मोना बैसोरो जौ फानो ओमफ्राय गामियाव अवेनसपनिफ्राय जौ बाया दा बेनि थाखायबो गोबां साननो गोनां गोबां दुखुनि बाथ्रा बेफोरो आयौ रांनि थाखाय मा लामाजों मासिम सौहैयो बेखौ बुंनो हाया बे राङानो मा खालामो मा खालामा गावनि मान सन्मानजों जानायजों लोगोसे बे राङानो मा खालामगोन गोजौआव थांगोन माने गोजौआवबो लांगोन गाहायावबो नोंखौ खोख्लैगोन दा बेफोरबायदि रांनि थाखायनो दा मेन खोथाया जाहैबाय बर' आइजोफोर रांनि थाखाय नोंथांमोना जिन्दगि बेफोरबायदि होसोबाय थाबाल' जानाय नङा बेफोरखौबो साननांगोन दिनै नोंथाङा सानदों नामा जे आङो जौ फाननानै रां खामायदों गथ' गथायखौ बिराद खस्थ'यै फरायहोदों हाजिरा खामला मावदेरनानै नाथाय बेफोर बाथ्राखौ एसे साननानै नायदो बेफोरबायदि उन्दै गेदेरनि सिमाखौ खानानै जौ फानदो सोरबायदिया सिखा रुवा लायो जौ लोंनानै सोरबायदिया मद बेरा गोनां बैफोरबायदि सुबुंनो नोंथांमोना जौ फाननायखौ एसे हुसियारै फानबानो जाबाय आं बाराखौ बुङा दिनै एसेनोसै गोजोन्थों।